बे समाव साननैसो सिगांनिफ्रायनो बिटिआरनि दाब दाब ओनसोलफोराव हाग्रानि जिब जुनारा लामा आन्दायनानै गोदाव सोराव जाफैनानै माखासे सुबुंफोरखौ गोबां जखम खालामनानैबो गालांदों। दिनैबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्रामा ओनसोलनिफ्राय गामि ओनसोलाव मासे हाग्रानि मोसौ मैथिङा फैनानै दंफैयो। मख'जाथावदि बे ओंखारना थाफैनाय मासे जुनारा गामिनि सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। नाथाय गामि ओनसोलनि सुबुंफोरखौ जेबो खहा खालामनो हायासै होननानैबो गामि ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायो। हाग्रा बिफाननि मावथि बिथांमोन हमनानै हाग्रायाव हगारहैफिननो थाखाय नाजागासिनो दं होननानै हाग्रा बिफाननि सोद्रोमा बिथांमोनहा जोंनिसिम खौरांनि गेजेरजों फोरमायो। रायमना गल्डेन लांगुर इको टुरिज्म ससाइटिनि वन अफ द जइन्ट सेक्रेटारिस। दा जोङो बेयाव जों गोबां मानसिफोरनि ज' जानायखौ जों बेयाव नुनो मोन्दों। बिनि गुबै जाहोनानो जाबाय फुंनि समाव आङो जोंनि डिभिजनेल फरेस्ट अफिसार सारनिफ्राय बेबायदि मोनसे खौरां मोन्दों जे दलगाव गामियाव जे हाग्रानिफ्राय मासे मैथें बेयाव फैनानै दंफैयो, गोदाव सोराव जानानै दंफैयो। दिनै बे खबरखौ मोननानै डिपार्टमेन्टजों लोगोसे जोंनि रायमना गल्डेन लांगुर इको टुरिज्म ससाइटिया बे जायगायावहाय दावबायबोदों। दा जोङो मिथिनो मोन्दों जे बे मैथेङा फुंनि समावनो हाग्रानिफ्राय बियो गामि दरथामसो बे बारबोनानै दलगाव गामियावहाय बियो दंफैयो। दा बेखौहाय हमनो थाखाय डिपार्टमेन्टनिफ्राय ट्रेंकुलाइज खालामनो थाखाय जे माखासे बेबस्थाखौ लागासिनो दङ। दा बे ट्रेंकुलाइज खालामगोन जे टिमखौ बिसोर नेनानै दङ। जेब्ला बेखौहाय बे टिमा फैगोन बेखौ ट्रेंकुलाइज खालामनानै बेनो जे नांगौबादि जे सिकित्साखौ होनानै बे ओंखारबोनाय जे मैथेंखौ जे गावनि जे थाग्रा जायगायाव बेखौ दैथायहरफिननायनि जे बे बेबस्थाखौ लागासिनो दङ। दा बेनिखायनो आङो रायमना गल्डेन लांगुरनि जानानै डिपार्टमेन्टखौ फिन खेबसे आङो खावलायहरगोन जे जाहाथे थाबैनो जे बेबस्था लायो बे मैथेंखौ रेस्किउ खालामनायनि थाखाय। गोजोन्थों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इस्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360